Kuya na sip ko dili kay Fwido man thang ko bura ba sang I daw sang on phalingse video hen kan dan ke ba sino Fwido Instagram बानायसै bura ba sang लोगोफोर नै एसे देलायबाय दिनै दख'ना गानबाय ओमफ्राय ओरैनो फटक लानो आरो दख'ना गोजा गानबाय ब्लाउस गुफुर ओरैनो फटक लालाबायनोसै दसे टाइम पास गोदाव सोराव मा खालामनो जाबाय Fwido Rani फटक लानोसै मा बानायानोबा बियो Dani seperti sklaper. Tidak. So naideng Depan. Udah finish. Fwido cameraman. Naik nujung kira putus cepet. Beria karena saya anu. Ini beria nih kasih up. Video बानायनो नागिरदोंहाय एसे रिल्स फटक लानो नागिरदों बैयावसो मोजां दंमोन बाव बोरैबासो खोबाय दे थाम आंखौ खेबनायगोन थांबायसो आं खेबनाय नङा दे खेबखानाय न'आव हमनानै दे नागिर नोंसिमबो मोजां नुवाखै फट' नङा भिडिअसो जाबाय फैबाय मोजांखौनो नुस्राया ओइ हारसिं मोजां नुदोंमोन नायनो आं जालामोन खामानि मावफिनबाय मोजां नुदोंमोन दे न'आव हरनांगौ बेखौ सौर थानाङा जाबाय No. केमेरामेनानो बाबायसोनो नै साइकेलसो सालायगासिनो खेबनोनो बाबायनो रिल्स मोनसेल' बानायसाबनो मोनबाय आङो फटकबो लायासै आं साला देवानिया साइकेलसो सालायगासिनो खेबनोबो रोङा साला गथ'आ गैया नै जेबो देलायाखै फैदो मानो थांखो बोराबबायसो थां एदावनोसो आङो होनफ्लादोंसो भिडिअआवसो होनफ्लांदों खेबबोफिनद' फैदो इन्सटाग्रामाव बानायसै गैया नै जेबो देलायाखै फैदो मानो थांखो बोराबबायसो थां एदावनोसो आङो होनफ्लादोंसो भिडिअआवसो होनफ्लांदों खेबबोफिनद' फैदो इन्सटाग्रामाव बानायसै बोराबबायसो आं बालिलै फैदो खेबफै दख'नायाबो केमेरामेन सुप्रियानिसो आङो गानथ'बाय आरो बेनिखौनो लाबोआखैमोन नालाय आङो दिनै आइमोननावसो फैदों नालाय ओमफ्राय ब्लाउसआबो आइनिसो जि गिदिरखा होमबाबो दसे गोसोखांब्रबनानै भिडिअफोर बानायलाबायनोसै गाननाय नायनानै साननानै गाननायथारबाय आरो आङो गैया रानिया केमेराबो हमना होआ हनै मबाइलसो नायगासिनो फैद' फट' लानोसै होनबाय गाज्रिखा बाबायनो गथ'आ फैदोब्रा लास खामाखै दे आं फट' खेबनो नागिरबाय साला खेबना हो इसायसे बन्थि फिलिमसायसे बायद' मा नायदों बिदिखौल' नायो ने नोङो जानायखौल' गासिबो फांखायानो दावराव खोनायासै नायदो आं फट' खेबनो थिनदोंमोन गैया खेबना होनानै दख'ना गानलायथारदोंमोन आङो ना हरलाय रानिजों
भिडिअ लालाबाय थानोसै आं गोदाव सोरावनो फट'बो खेबनो मोनला नायो जानायखौ Rani, nah udah